nagiren. Hello guys, welcome back to my Pitangki vlog channel. Guys, दिनै जोङो चिरांनिफ्राय अदालगुरियावहाय थांनो नागिरदों. नोंथांमोनहाय भिडिअखौबो दिन्थिनो जासिगोन. अब्ला भिडिअखौहाय नोंसोरबो नायलांफाब्लानो जाबाय आंजों लोगोसे. नायनोसै खयथायाव मोनहैयो, दासो स्टार्ट खालामदों. जों बोराय बुरै सानैबो अदालगुरियाव थांनो नागिरदों. अदालगुरिनिफ्राय गफुरनिफ्राय माजबाद बेरायहैनो होननानै सानदों. दा ओंखारबाय नै, टाइमाबो 6:36 जाबाय. दोस्तों बहुत लंबी सफ़र करने वाला है. यहाँ रास्ता अभी हमारा घर से आने के बाद में एक रास्ता मिल गया. अभी अच्छे वाला रास्ता मिल गया. यहाँ से हम अदालगुरी जाने वाला है, माजबाद जाने वाला है. अदालगुरी माजबाद 9 आवर लेगा. 9 घंटे का बाद में अदालगुरी मिल सकता है. अभी लंबी रास्ता सफ़र करने वाला है दोस्तों. तो दोस्तों अगर आप लोग अच्छा लगा है तो वीडियो को सब्सक्राइब करें या कमेंट करें और मेरे साथ बने रहे और चलते रहो. चलो दोस्तों. लोगोफोर फाइनाली बङाइगाव साफागुरि सफैबाय. लामाया ओरैबायदि खुखादों, सालायनोबो हाया, गारि दाब्रायनोबो हाया. 25 स्पिडआनो नुलायखाया, मानसियाखौ नुवा. नै हिमालय मोनफैबाय. हिमालयाखौ नुबावा. नै हिमालय हटेला, साफागुरिनि हिमालय हटेल बियो. माब्रै दाब्रायलांनांगौबा साननानै दंखायो जोङो. आरो दंबाव दाबो आधा घन्टानि लामाल'सो फैदों. नै लोगोफ्रा नायदो, नै बिसिबां खुवा खुदों. इतना स्मोक आ रहा है. देखो हमारा आसाम में कितना स्मोक है. आदमी को दिखाई नहीं पड़ रहा है. हम घर से आके यहाँ आधा घंटा हो गया. घर के बाजू में इतना स्मोक नहीं था, लेकिन यहाँ आके कितना स्मोक हो गया. देखो रास्ता में ड्राइविंग करने के लिए बहुत मुश्किल होता है. ये है हिमालय होटल. आसाम के बङाइगाव साफागुरी में एक हिमालय होटल है. उसको भी नहीं दिखाई पड़ रहा है. ये तो यहाँ से लेके 200 मीटर भी नहीं होगा ये, फिर भी नहीं दिखा रहा है. उसको. कैसे राइडिंग करेगा, कैसे सफ़र करेगा, देखो आप लोग भी देख सकते हैं दोस्तों. हमारा आसाम में कैसा स्मोक आता है. अभी जाने वाला है बहुत लंबी सफ़र. चलो दोस्तों, आप लोग भी हमारा साथ बने रहे और फॉलो करें, हमको भी सब्सक्राइब करें, ताकि हम भी इसे भी अच्छा और भी ज़्यादा अच्छा आप लोग को जायजा देखा सके. वाव, दालाङा itu मोजां नुवादे रायजोफोर. wah सुदों. स्मोक ज़्यादा दे रहा है, इसलिए अच्छा से नहीं दिखाई दे रहा है. देखो गाड़ी भी ज़्यादा रनिंग नहीं कर सकता है. ज़्यादा स्पीड चलाएगा तो दिखाई नहीं दे रहा है. असम का टोलगेट आ गया दोस्तों. अरे टोलगेट आ गया. ऐसा स्मोक आ गया था. फाइनली टोलगेट मोनफैबाय दे आसामनि बङाइगाव बारनानै नैबे जाहैबाय मोनसे टोलगेट. नैबे नायना लादो नै. टोलगेट बारबाय रायजोफोर. टोलगेट ओरैबायदि खुवा खुखादोंमोन. मेगन थेगन गासैबो ड्रेस माइनि सिजोबखाबाय. आयौ गिथावनासो. गारिबो स्पिड सालायनो हाया, माबो स्पिड सालायनो हाया. फाइनालि दा नै सान्दुं दुंबाय. सानजाजोंबा रायजोफोर एसे दाब्रायनो हासिगोन बायदि मोनबाय आङो. दाब्रायनो हायसै. उनावबो दङ नै लोगोफ्रा. उनाव
जायगाखौबो आन्दाजा मोनलाय लाङासै लोगोफोर हाइवेआवसो दङ नेसनेल हाइवे 31 नम्बर नेसनेल हाइवे लामायालाय ओरैबायदि सलिखा दा हनै आं बांद्राय स्पिड सालायोब्ला लोगोआबो थालाङो नायनो उफाय गैया लोगोखौहाय नेना लांनांसिगोन दा बिराद मोजां लामाया नै ओइला नै लोगोआ सिगाङावहाय नलबारि मोनफैबाय नै फाइनालि नलबारि गाइस आयौ दासो सान्दुं दुंबाय ओरैबायदि गोजानथ' 150 किल'मिटार फैजेनबाय मालाबानो हामोसै नैबे हटेलाव ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों गाइस नलबारिनि मोनसे हटेलावहायसो फुरि जाफैबाय नै हटेलाबो गिदिरखा नायसै नै आयौ ओरैबायदि गोजांबो खाबाय गारि सालायबोनाया होबाय फुरि जानाया नै मोनजाफैलायबाय फुरिया जा गिदिर गिदिरखा नै पर'थासो दा आसामनि फुरि पर'थासो इसका साबाय आखाइ रुइजोबलायबाय दायो नै दिखियाजुलि थांग्रा लामा बे नगावआव दङ जों दा नगावआवहाय मानसिफ्रा हनै ओरैबायदि आलु मा गायदों लोगोफ्रा थाथ'जोबदों गासैबो जिरायनानै दखानाव मोजांखा हा खिबासो साजोबबाय आंखौ
मोजां बिसोरबो नायलांदो भाई आप लोग भी देख सकते हैं दोस्तों हमारा ये जो इंडिया का आसाम है आसाम के अंदर में रहने वाले एक सोनीपुर तेजपुर जाने का रास्ता किनारे किनारे में पूरा चाय बागान का आपको ब्यूटी दिखेगा कितना सुंदर सा चाय बागान है उधर देखो हर जगह पे एक फेमस जायका रहता है इसी तरह असम में भी ये चाय बागान का पूरा फेमस है दोस्तों आप लोग को देखते रहो हमारा लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करो वीडियो को फॉलो करो गाइस तेजपुर बारबोबाय नै आरो 105 किलोमीटर दंबावो थांबावनांगौ फुंनि 6टानिफ्राय सालायगासिनो फैयै फैयै 2टा 2:30 गारिया गुदुं जायाखै खोथा जाखो हनै टाइमाबो 2टा 2:30 जाबाय 2:30 बारबावबायसो फुंनि 6टानिफ्राय सालायगासिनो सालायबावनोसै ज़्यादा दूर नहीं है दोस्तों अभी 15 किलोमीटर है तेजपुर पाने के लिए ये जायजा का नाम मालूम नहीं है क्या जायजा है उसको पता नहीं है कितना सुंदर सा रास्ता है ये ऐसे होना चाहिए रास्ता सारे तरफ शहर है रास्ता भी बहुत अच्छा है बिखियाजुलि टाउन नैबे बिखियाजुलि टाउन मोनफैबाय जों फाइनली बिखियाजुलि टाउन में आ गया हम आप लोग भी देखो ये बिखियाजुलि टाउन है हम राइडिंग कर रहा है इधर में नायदो लोगोफोर बिखियाजुलि टाउन मोनफैबाय गिदिरथार माथो बिखियाजुलियाबो जाहैबाय बिखियाजुलि भिडिअखौ लाइक शेयर कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोननि अननायनि गेजेरजोंसो जोङो भिडिअ खालामनो हायो नङाब्ला भिडिअखौ खालामनो हानाय नङा बेनिखायनो लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय गावजों गाव बर'जों बर' गावजों गाव अनलायाब्लालाय सोर अनलायबावनो लोगोफोर 300 किलोमीटर सालायबोबाय आरोबाव 100 बा 150 किलोमीटरसो दंबावो खोमा थांगोन ना भिडिअखौ दसे दोनथ'नाय जासिगोन टाउनाबो जोब्बाय